हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गिबियाव खौरां फरायथिनानै शेयार खालामग्रोनो नागिरदों। बे जाहैबाय टाइम एट बड' बिथांमोना फोसावदों। बिथांमोननि कपिराइटखौ आं लानो नागिराखै, नाथाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे क'क्राझाराव दैलि मार्केटआव सानै मुस्लिम लाइमोनफोरखौ बर' सिख्लाफोरखौ मबाइल फनजों लोगो हमनो फैनाय लांखारनो नाजानायाव पुलिसजों हमनो मोननाय जादों होनदों आरो बिसोरखौ साकिन खान आरो सासेखौ जहिर हुसेन होननानैबो सिनायथिनो मोननाय जादों होनदों आरो बिथांमोनखौ फैनाया जाहैबाय बिथांमोनहा गौरिफोरनिफ्राय फैदों होनदों। दा बे मोनसे खौरां। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनजों बाहाय गोबां माखासे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। दा नुनो मोननाय जादों जे दिनैनि बे बाथ्राया गोदान नङा आरो बेबादि जाथायजों गोबां खैफोदजों गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनाया जोंनि बर' लाइमोनफोर एबा बर' आइजोफोर बा बर' हिन्जाव सिख्लासाफोरनि गेजेरावहाय जायाखै नङा, गोबां बार जागासिनो दङ आरो गोबांखौनो जोङो बिदिन्थि हिसाबैबो मोनबाय, नाथाय गोबांखौ जोङो खौरांबो मोनाखै। गोबां सिङाव गुबुन गुबुन जाथाय जानानैबो थांखांबाय। दा बेफोरखौ दिनैनिफ्राय एबा दिनैसिम जोङो फार्स्ट टाइम जिहेथु नङा, बेखौ जोङो बार बार नुबोगासिनो दङ, बार बार खौरांफोरावबो नुगासिनो दङ, गावसोरबो मोनदांगासिनो दं। थेवब्लाबो दासिमहालागैबो जोंनि बर' आइजोफोरा एबा बर' सिख्लासाफोरा जेबो माने हुसियार गैया आरो बिमा बिफा बिथांमोनाबो जेबो खेल गैया। माने गावबा गावनि फिसाफोरखौ बबेथिं थांदों बबेथिं थाङाखै रावखौबो बादा होनायनि माने समानो गैया जाहैबाय आरो बिथांमोननिया। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बैफोर जानानै थांनाय जाखांलांनाय जानाङै जाथायनाय, अबेबा सोरबा बुथारखोमालांजानाय, सोरबा लांनानै फानहैजानाय, सोरबा बबेयावबा खाथायनानै गोसथोनाय मोजां मोननाय देखायफ्लानानै बुथारजानाय, बबेबा जुखामबारि, बबेबा दैमा जिं, बबेबा मायावबाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बाहाय बैफोर थैनानै थांनायखौ आं नामखौ बुंनो सानाखै, मानो होनबा बिथांमोननि न'खरा दुखु मोनगोन खोनायोबा। दा बेखायनो नोंथांमोनहा बेखौ बयबो मिथिखागौ, नुगासिनो दंखायो आरो साफ्रोमबो बे बाथ्राखौ दिनैनिफ्राय गोदान नङा। दा जिहेथु बेबादि जाथाया जागासिनो दङ, दा बिनि सायाव जोंनि लाइमोनफ्रा मानो एसेबो सांग्रांथि गैया, मा जाहोनाव? बे मोनसे जोबोद गिदिर सोंथि। जानो हागौ बिनि बेलायाव जोङो रांखान्थिनि बिथिङाव जोङो बुंनो हागौ, नाथाय रांखान्थि गोनाङा बर' असम बा गुबुन गुबुन हारिफोरावल' दङ, बर'आव गैया बेथ' नङा। आरो रांखान्थियारि आंखाला गुबुनफोरनाव गैया बेथ' नङा, गुबुनफोरनावबो दंजोबो। दा गथिखे अब्ला माखौ लानानै नागिरदों? गोरोंनि बिथिङाव नायोबाथ' बर'आव अजस्र' गोरों दंसै, जोंनियाव गैयाबाबो 80% बर'आव गोरों नुसै जोङो। बर' हौवायानो जा हिन्जावानो जा जेखि जाया मानो। फारसेथिंजाय खाय खामानि गोनां होननानै बुङो, बर'आवबो दङ गोबाङानो, अब्ला बोरै गुबुन हारिखौ मानो बेबायदि एसेग्राब गोसो होयो? दिनै बुङा नङा जोंनि भारत बायदि हादराव गुबुन हारिफोरजों थांनाया जेबो अबजेक्सन गैया, मानो होनबा हारि बासिनो मोना जिहेथु जेखौ दङ बेखौ। नाथाय बिनि गेजेरावनो जोंदि गाज्रि बिथिङाव एप्लाइ खालामजागासिनो दङ जोंनि बर' सिख्लाफोरा एबा बर' हिन्जावफोरा बांसिनै। दा बे बाथ्राखौ जोंनि मानसिफ्रा साननो हमनो गोनां जासिगौ एबा साननांसिगौ। फिसाजो एबा उन्दैसा हिन्जावसाफोरा सानस्लाबनो हाया, नाथाय बेफोर सानस्लाबनो हायिया जोबोद गिदिर जेंनासिम गोग्लैहैनायनि सिगाङावनो जोंनि आइजो एबा जोंनि बिमा बिफा बा गुबुनफोरा बेखौ मिथिगौ। मानो होनबा हिन्जावफ्रा हिन्जावफोरजों सोमोन्दो खालामनानै रायलायो आरो बिमा बिफाफ्रा फिसाफ्रा बबेथिं थांदों एसेबाबो मिथियो, जुदि खेल खालामोबा। आरो एसेबो जुदि बेफोरनि फारसेबो खेल खालामनो सानस्ल'नो जुदि गोसो गैयाबा, माने बिमा बिफानि मिनिं थाया बादि मोनो आङो। मानो होनबा जोंबो बिमा बिफानि सिङाव थाबोदों, जोंबो गोबां खेल खालामजाबोदों बेफोरबायदिनि बिथिङाव। आरो बेखायनो दा आरोबाव बेनिफ्राय बेफोरबायदि थासारिया एबा सिटुवेसना जेराव बयनियावबो जागासिनो दङ, जिहेथु गोदो सिगांनि मानसिफ्रा इसिग्राब खेल खालामाखैबाबो फिसाफोरखौ, नाथाय दा बांसिन जोंहा दानि मानसिफ्रा बांसिनसो खेल खालामनांसिगौ। दा बेबायदि बुंनायावबो गोबाङानो जोंखौ गाज्रि मोनो, नाथाय नों आं बुंलायलायाबा बोरै सोलायनाय लाबोनो? बबेबा आफादनि सायावल' जों बोरै भरसा खालामनो? आरो दानि जुगाव जों बर'फोरनि बेलायाव नुदों, माने गोदोसो बबेबा मोनसे आफादा, बबेबा मोननै आफादा हारिनि बेफोरबायदि माखासे जेंनाफोरखौ सावरायलायनानै साजा होनानैबाबो जों सुस्रांनायखौ नुनो मोनोमोन। नाथाय दा बेबायदि रावखौबो आखाइ होनो हाया, रावखौबो बुंनो हाया, सोरखौबा न'आव थांनानैबो बुंहैनो हाया, गामिनिबाबो बुंहैनो हाया। दा बेखायनो बिराद गिदिर जेंनायाव दङ। नाथाय जोंनियाव दा बे जेंनाया खमनिफ्राय खमिलांनांसिगौसोमोन, जिहेतु गोरों जाबोदोंमोन एबा साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय बर'फोरा। नाथाय दा बेफोर फारसेथिंजाय नायोबा गाज्रिसिनसो जालांगासिनो दङ आरो। दा बेखायनो दुखु मोनो, लाजिनो ओंखारो। दा बेबायदि जायो जोंनि जाथायखौ नुयोबा, गुबुनफ्राबो मिनिनो हमो। दा बेखायनो एसेबाबो बुजिनो हानांसिगौ जोंनि मानसिफ्रासो। दा बेखायनो जों रिकुवेस्ट खालामदों, बा आं रिकुवेस्ट खालामदों, जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा बा सेंग्रायानो जाया मानो बेबायदि गुबुनफोरजों लेरथाय जानो नाङा, फासि होजानो नाङा एबा फान्दाय सुला जानो नाङा, आरो बेबायदि खैफोदाव खोख्लैजानो नाङा।
दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों।